Hello everyone, good afternoon लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गिबियावनो बरायना लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर थ' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो उन्दैफोर फोथाराव स्कुल फोथाराव एलपि स्कुल फोथारावहाय गेलेगासिनो आरोखि ना गुदि फरायसालियाव ओमफ्राय बेखौनो खेबखुमाहैनोसै आङो सोलों नोंथांमोननो देखायसै आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांफाबाय जाबाय लोगोफोर गो लेट्स गो न'नि बारा गोजान जाया आरोना खाथियावनो ओमफ्राय थ' आंबो नायहैसै नोंसोरनोबो देखायनोसै आरोना लोगोफोर माबायदि गेलेयो उन्दैफ्रा नायलांबानो जाबाय नांलाय खमलायथारो आरोखि ना आंबो नायनो नायसै बिदिब्ला बेनि स्कुला बारा गोजान नङा आरोना थ' बिदिब्ला नायनोसै लोगोफोर सिरि दै हाग्राबारि थारनाय Mana man? Adam. Nengna? Ini papa. तुम्हारा नाम क्या है? हम कहते हैं ये
heißt man